दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा आवरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो नैबे भिडिअखौ नायनानै मोनसे बाथ्रा गोसोखांदों। आं सिगांनि समावहाय आबसुखौ दैदेनबाय थानाय समावहाय प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननो खोनासंनो सानदों। नाथाय बिथाङा सासे सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा आवरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै। साख्रि हो, बेफार फालांगि खालामनो जानो फैसा हो, गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उन्दैया बुंबाय होननानै सानबाय बियो। ओमफ्राय दिनैहाय जोङो मा नुनो मोनखो? बे बाथ्राखौ बुंखांनायनि उनावहाय दिनै बेफोरबायदि जानो नाङामोन। सिगांनि समाव बिराद मोजां मोजां बोसोन होदोंमोन रायजो राजाफोरनोहाय। दा बे जाथायखौ नुनानैहाय आङो ओरैबायदि गोसोखांदों, बर'आव मोनसे सं दं, जाथिजों सोमोन्दो थानाय। मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ बिनि बिफानि नामा? थैबाय, बिमा बिफाबो गैला। मा नाम बिमा बिफाना? बिमाना धन्ने, बिफाना थिजेननो। थैग्रानि नामा मा नाम? हेमेन्थ नार्जारि। गामिया मा गामि? गियानिपुर। पस्ट अफिस मा गोलैयो? जाहारबारि। जाहारबारि ना? थानाया? थानाया सेरफांगुरि। ओमफ्राय बे? सानैबो। बे सिक्सआव फरायबाय। सानैल' ना? औ, बे सानैल'। ओमफ्राय नों बेनो बोरैमोन ना? औ, रावबो गैला ओमफ्राय। बिदा फंबायबो गैखाया, हारसिङैसो। औ, माबाफोर होनगोन नामा? होनांगौ दंमोन। मा खालामनो, आंहाबो आथिं सानाय, आं दा बे फिसा सानै माजों फिसिबावनो जेबो राहायानो गैला। आंनो नांगौ, आंनो फिसा सानैखौ फेदेरनो फोलावनो थाखाय फोरोंनो थाखाय जोबजासे आंनो माबा नांगौ, सायज' न्याय नांगौ आंनो। आरो बे जाय गावथारग्रा बेबो साख्रि बायनांगौ, खासि वाटार जानांगौ नांगौ आंनो फेरेंगा सारमोननिफ्राय, प्रमद बर' सारमोननिफ्राय। बेफोरबायदि खालामना जों बन एरिसो लायदों। आरो दा गभर्नमेन्ट न' लुदों नालाय, दंफांखौ नांगौ होननानैसो लायदों, जों बायनो हाया नालाय जायगानि मानसि। जा मोनो फिसा फिसौबाबो लानानै फैनो होननानैसो लायदोंमोन जोङो। आरो जों सानफ्रामबो बोखाया, ओरै हब्दायाव खेबफाल' गैयाना, मा खालामनो। दा बे गथ' सानैखौ आं माजों मा फोरोंबावनो, ओरै आथिं सानाय, आंहा थाबायनो हाखाया। न'बो गैबावा, न'आबो आद्रा जाबाय, दिनै मावै दाङै जानोबो दोहोन सम्पति गैया। दायो प्रमद बर' सारनि सरखार, दा प्रमद बर' सारा सिगां ओरैबायदि खोथा बुंदोंमोन, गोरिबफोरनि सायाव नासयनाय, नाख्रेबनाय, राननानै जानो हायै, गोरिबफोरखौ नायै। दायोथ' प्रमद बर' सारनि सरखार फैबाय, दाथ' दंफां दाननायाबो बन्द' जानांसिगौ, हाग्रानि जिब जुनार गावथारनायफ्राबो बन्द' जानांसिगौ। दा बिथाङा रेहाय होजोबनांसिगौमोन जों गोरिबफोरनोहाय। दिनै मानो होनो हायाखै? दिनै बिथांजोखौ मानो रान्दि खालामखो? बिथांजोनि फिसा फिसौनि मेगनाव, बिसिनि मेगनाव मानो मोदै खसर होखो? दा बिनि दायनिगिरियानो दानि सरकारा, बिथांमोनानो दैदेनगिरि नालाय, बेनिखायनो बियो दानि सरकारनि दैदेनगिरिफोरनाव सोनारो। जोंनि बर'नि गेजेराव जामारगोन नामा? बर'नि राजखान्थिया सानसे बर'खौ मन'गोन होननाय बाथ्राया बियो जामारगोन नामा जोंनि बर'नि गेजेराव? रायखुसि राजखान्थियाबो बर'खौ सानसे मन'गोन। माखासेया दुखु मोननो हागौ बेफोरबायदि बुंनायखाय, वान साइड जादों, साइड मोनसे जादों, बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय बेफोरबायदि जेबो गैया। जेखौ मेगनजों नुदों बेखौसो बुंदों, रोखा रोखा। बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गासैबो एनडिएबि जेलाव थाबोनाय गावनि बिमा बिफाजों लोगो मोनलायसिगोन। नाथाय दिनै बै खोथाफ्रा फैमाल जानानै सासेबो एनडिएबिफ्रा गवाखैयानो बुंजायो, रेहाय मोनाखैयानो बुंजायो। आंनि नुनाय खोनानायावथ' दासिमाव आं साब्रैल' खोनानो मोनदों, साब्रै। आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो, जेलनिफ्राय ओंखारदों। बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सय होदों, खौसेल' थांनानै थानांगौ होननानै। डिआर नाब्ला सारा फाइलखौ नायालाबानो मेगन मोसेबनानै साइन होदों, नैफोरबायदि खोथा बुंदोंमोन। नाथाय बै खोथाफ्रा दिनैसिमबो जाफुङाखै। सोर गसंथागोन बर'नि जानानै, सोर जुजिबावगोन बर'नि जानानै।